फाफ्लिया नै खाबाय थालिर बानायना लाबोनाया राजा फिफा लादों ओमफ्राय नैखौ फिसाखौ एसे फिसाखौ आं लादों आरो दा जोंना समायगोना समायना ओरै लांदां जाबायना जायगायानो जा एबार हाखौ जावानो माने अन्थाइ बारिखाय माने गन गायदों आरो बे गन गायनायसो दोदों नोंथांमोनहाबो नायबा र' आं दिन्थिगोन एबार बिनि सायावसो थालिरखौ होगोन आरो बिदिबा माने खस्थ'आ खम जायो सिदाल' होनांगौ आरो होमबानो थालिरा सिदा थाबाय माने नुला ओरै लांदां जाबाय मा खालामबावनांगौ बे लांदांखौ होथेनो ना मानो ओइथिं बायनायजों दसे होथेजासिगोनदां लांदांखौ नै दिवालीनि नामाव खेबबाय नोंसोरखौ हेपि दिवाली नोलाय बाबा ओरै नाहरना होब्रा दिवाली हेपि दिवाली नै बेखौ हमनो लिंदों र' दे दाना बेखौ बोलो होनानैसो बाय वा लुखेंबायसो माथो खायनो थिनबाय सावनांगौसो नामा बिदि सानांगौमोन नङा नै बेखौ होनसै नै बेखौ दे बोख्लायदो जाबायना जाबायथ' आंनि बुद्धिजों सिदा जाखाबाय आरोना नैबेयो दाखालि लोक्षि फुजानि बेलुननि लोक्षि फुजानि बेलुननि नङा दालाय बेयो काजलगावनि ओमफ्राय दिनै दिवालीयाव माने साजायनो मोनबाय बोरो थाराबाथिया थाराबाथि गैला सावजोब्बाय दा सावलानाया ओं माबा जाहानिबो बिबार होयो आरोना रुपामनिनिया